खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ डियार ब्रह्म चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे सानसेनि खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। आरो बेजों लोगोसेनो नोंथांमोनहा बेबादिनो सानफ्रोमबोनि गोदान खौरांनि आपडेट मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो खौरांखौ मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। दिनैनि गिबि खौराङावनो दङ आसामनि सोलोंथाइ मन्थ्रिया रोखा खालामो दि रेशन कार्डफोरा बेसेन नाङै मुं थिसननायनि थाखाय मानिजाथाव। आसामनि सोलोंथाइ मन्थ्रि डक्टर रनज पेगुआ फरायसा आरो बिमा-बिफाफोरनि थाखाय मोनसे मख'जाथाव फोसावथाय होदों। बिथाङा रोखा खालामदोंमोन दि गासै रायजोआव सोरखारि आरो रायजोआरि फरायसालि आरो फरायसालिमाफोराव बेसेन नाङै मुं थिसननाय बिखान्थिनि समाव रेशन कार्डफोरखौ आयेननि गनायथाव फोरमान महरै गनायथि होनाय जागोन। मोनसे ससियेल मिडिया पस्टआव डक्टर पेगुआ बुंदोंमोन दि मासुल रेहाय बिथांखिनि थाखाय सासे रोंग'थि गोनां बिबानगिरिनिफ्राय रेशन कार्ड एबा आयनि फोरमानलाइखौ गनायनाय जागोन। बे बेखेवनाया फैगौ सोलोंथायारि बोसोरनि थाखाय थियारि जानो गोनां गोबां नखरफोरनि जिंगाखौ खम खालामदों। बे बोसोरनि गिबियाव डक्टर पेगुआ फोरमायदोंमोन दि आसामनि फरायसालिमाफोराव मुं थिसननाय 1,66,000 फरायसाफोरनि गेजेराव 77% बांसिनानो बेसेन नाङै मुं थिसननाय हाबाफारिनिफ्राय मुलाम्फा जाखांबाय। बिथाङा बेखौबो बुंदोंमोन दि बे हाबाफारिनि थाखाय आयनि सिमाखौ बोसोराव 2 लाख रांनिफ्राय 4 लाख रांसिम बांहोनाय जादों, जायजों गोबां गाहाय आय गोनां नखरफोरा गोजौ सोलोंथाइ मोननो हागोन। नैथि खौराङाव दङ आसामाव साननि समावनो दाखाथि। क'क्राझाराव SBIनि साखाथियाव गारि खिरखि सिफायना 2 लाख रां खावदों। क'क्राझाराव साननि सोराङाव दाखाथिनि आरोबाव मोनसे सोमोनांथाव जाथाय सोराङाव फैदों। मैया SBIनि गाहाय दालायनि साखाथियाव मोनसे गिदिर खावनाय जाथाय जायो, जेराव सिखावफोरा लाखिनानै दोननाय बलेर' गारिनि खिरखिखौ सिफायनानै 2 लाख रां खावदोंमोन। रिपर्टनि बायदियैब्ला गोजोनपुरी गामिनि सासे फालांगियारि बरेन्द्र बसुमतारीया फट'कपिफोर बानायनो थाखाय गावनि गारिखौ दसे समनि थाखाय पार्क खालामदोंमोन। बे समाव सासे सिनाय मोनै सुबुङा गारिनि खिरखिखौ सिफायदोंमोन आरो रां थानाय बेगखौ लानानै खारखोमादोंमोन। बे जाथायनि सोमोन्दै क'क्राझार पुलिस थानायाव अजद होनाय जादों आरो पुलिसआ गावसोरनि नायबिजिरनायखौ जागायबाय। बे जाथाया बावैसो क'क्राझाराव जानाय गोबां साननि दाखाथिनि फारियाव आरोबाव मोनसे जाथाय जाबाय। 26 जुन 2024 मायथाइयाव सानै मटर साइकेल सालायगिरिफोरा जेडी र'डआव एक्सिस बेंकनि साखाथियाव सासे सुबुंनिफ्राय 34 लाख रां थानाय मोनसे बेगखौ सिख'ना लादोंमोन। 12 साननि उनाव 9 जुलाइखालि इउक' बेंकनि साखाथियाव हाग्रा बिफाननि सासे मावख'गिरिनिफ्राय 2.15 लाख रां खावदोंमोन। बे जाथाया फिन खेबसेबाव रायजो-राजानि गेजेराव रैखाथिनि सायाव जिंगा सिखांदों आरो ओनसोलारि नायदिंनाय आरो रैखाथि राहाफोरनि सायाव सोंथि दैखांदों। खुंथायआ गोख्रोङै पेट्रलिं आरो गोख्रै राहा लानो खोथा होदों। थामथि खौराङाव दङ सासे थागिरिखौ नाला सिङाव दाखोर-दाला गारनायनि थाखाय 4 लाख रां जरिमाना फोनांदों। गुवाहाटी नोगोर निगम (GMC) आ बुधबार 14 मेआव भास्कर नगरनि सासे थागिरिखौ दाखोर-दाला नालायाव गारनायनि थाखाय 4,000 रां जरिमाना फोनांदोंमोन। रिपर्टनि बायदियैब्ला एक्सआव मोनसे पस्टआव GMC आ बुंदोंमोन नालाफोराव दाखोर-दाला गारनाया हेंथा सोमजिहोयो आरो साजा होयो। GMC आ भास्कर नगरनि सासे थागिरिखौ बिबान गैयै दाखोर-दाला गारनायनि थाखाय 4,000 रांनि जुरिमाना फोनांदों। बेनि सिगाङाव बुधबार 30 एप्रिलाव GMC आ दाखोर-दाला आरो लुनाय मुवाफोरखौ गारनायजों सोमोन्दो थानाय नोगोरारि नेम-खान्थिफोरखौ सिफायनायनि थाखाय मोननै गुबुन-गुबुन केसफोराव जुरिमाना फोनांदोंमोन। भास्कर नगराव सासे थागिरिखौ मोनसे रायजोआरि लामायाव लुनाय आरो सिफायनाय मुवाफोर दोनथुमनायनि थाखाय 4,000 रांनि साजा होनाय जादोंमोन। फारसेथिं नतुन बस्तिनि गुबुन सासे थागिरिया मैला गारनायनि थाखाय 10,000 रां जरिमानाजों मोगा-मोगि जानांदोंमोन। ब्रैथि खौराङाव दङ गुवाहाटीनि लाचित नगराव साननि सोराङाव डिलिभारि एजेन्टनि बेग खावदों।
रायजो राजानि रैखाथिजों सोमोन्दो थानाय जेंनाफोरखौ लाबोनाय मोनसे सोमोन्दो गोनां जाथायाव बुधबार 14 मे खालि लाचितनगरनि BT कलेज रडनि साखाथियाव सासे डिलिभारि एजेन्टनि मोनसे बेग जेराव बेसेन गोसा बेसादफोर दंमोन बेखौ सासे सिखावा लानानै खारलांदोंमोन। डिलिभारि मावफुंगिरि रुबुल दासआ मोनसे पेकेज होनो थाखाय गावनि स्कुटारखौ दसे समनि थाखाय दोनथ'दोंमोन। बै दान्दिसे समनि गेजेराव सासे सिनाय मोनै सुबुङा पार्सेल बेगखौ हमदोंमोन आरो गोख्रै खारखोमालाङो। खाफाल मोजां दि खाथिनि मोनसे CCTV केमेराया जाथायखौ रेबगान्थि खालामो, जाय दायनिगिरिनि रोखा फुटेज होयो। दासआ थाबैनो पल्टन बाजार पुलिस थानायाव मोनसे गसर थिसनदोंमोन आरो भिडिअ'खौ गाहाय फोरमान महरै दिन्थिदोंमोन। पुलिसआ सन्देह गोनां सुबुंखौ नागिरनो आरो हमनो थाखाय नायबिजिरनाय जागायबाय। बाथि खौराङाव दङ गुवाहाटीनि बेलतला बाजारनि खाथियाव मोनसे गार्डनि इन्जुर गोग्लैनायाव फानग्राफोरा जोखोम जायो। बृहस्पतिबारनि सानजौफुआव मोनसे दुखुनांथाव जाथाय जादोंमोन जेब्ला नालानि साखाथियाव थानाय मोनसे गार्डनि इन्जुरा गोग्लैदोंमोन, जायनि जाहोनाव गुवाहाटीनि बायजोआव थानाय मुखुब बेलतला बाजार ओनसोलाव साब्रै लामायाव फानग्राफोरा जोखोम जादोंमोन। बे जाथाया बै समाव जादोंमोन जेब्ला फानग्राफोरा फुटपाथनि सेर-सेर गावसोरनि गलाफोरखौ साजायगासिनो दंमोन। नुगिरिफोरा फोरमायदोंमोन दि इन्जुरा हरखाबै गोग्लैदोंमोन, जायनि जाहोनाव फानग्राफोरा बायखोन्दा बाहागोनि सिङाव फानजादोंमोन। सांग्रां नायगिरिफोरा गोख्रैनो जाथाय जानाय जायगायाव थांदोंमोन आरो हरखाब सिबिथाइ सौफैनायनि सिगां खहा जानांनायफोरखौ दाखोर-दालानिफ्राय रैखा खालामनो हादोंमोन। जोखोम जानाय सुबुंफोरखौ बाक्सा जिल्लानि 60 बोसोर बैसोनि मुक्तार देउरि, बरबारिनि 46 बोसोर बैसोनि लैफान बर', कहरानि 60 बोसोर बैसोनि भगिला राजबंशी, सनापुरनि कमारकुसि कामरुप मेट्र' आरो कैथ्रि बरबिटलि कामरुप मेट्र'निफ्राय अनजु रंफि होनना सिनायथि होदों। बिबानगिरिफोरा बै समनिफ्रायनो गोहोम गोग्लैनाय जायगाखौ सिल खालामदोंमोन, जेराव इन्जुर गोग्लैनायनि जाहोनफोरनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। थासारिया जौगानायजों लोगोसे आरोबाव गोदान खौरां मोनगोन होनना साननाय जादों। द'थि खौराङाव दङ गुवाहाटीनि गंसे हटेलनिफ्राय सासे गोमानाय आइजो आरो गथ'खौ बोखांनो हादों। सासे सुबुंखौ हमनाय जादों। मोनसे गेदेर जाथायाव बृहस्पतिबार 15 मे खालि गुवाहाटी पुलिसआ सासे 26 बोसोर बैसोनि आइजो आरो बिनि 6 बोसोर बैसोनि गथ'खौ जाफुंसार महरै रैखा खालामनो हायो, जाय आसामनि क'क्राझार जिल्लानि दतमानिफ्राय गोमानायनि खौरां मोनदोंमोन। बे जराया मोनसे गोसो होनानै नागिरनाय अपारेसननि उनाव गुवाहाटीनि सर'साजाय ओनसोलनि मोनसे हटेलाव दंमोन। समाजारि बिजों प्लेटफर्म एक्सआव पुलिसजों खालामजानाय मोनसे मावख'आरि फोसावनाय बायदिब्ला बिमा आरो गथ'खौ नागिरनायनि सिगां मोनसे थि समनि थाखाय हिसाब खालामनाय जायाखैमोन। सुलुंनि उनाव बशिष्ठ पुलिस थानानि मोनसे हानजाया बिसोरखौ #इन हटेलाव मोनदोंमोन। बै समाव बिथांमोनजों लोगोसे राजु दास मुंनि सासे 31 बोसोर बैसोनि सुबुङा दंमोन, जाय दतमानिबो थागिरि। पुलिस मावख'गिरिफोरा रोखा खालामदोंमोन दि आइजो आरो बिनि गथ'खौ गोनां जोथोन आरो रैखाथिनि थाखाय बेलतलानि सखि वान स्टप सेन्टाराव लांनाय जादों। राजु दासखौ हटेलाव खानाय जादों आरो दा बेखौ पुलिसआ नायबिजिरगासिनो दं। स्निथि खौराङाव दङ लखनौनि साखाथियाव मोनसे दुखुनांथाव बासआव अर खामनायनि जाहोनाव साबा सुबुंनि जिउ खहा जायो आरो गोबां सुबुंफोरा जोखोम जायो। मोनसे दुखुनांथाव जाथायाव बिहारनि बेगुसरायनिफ्राय दिल्लीसिम दावबायनाय गंसे गावारि स्लिपार बासआ बृहस्पतिबारनि फुङाव लखनौनि साखाथियाव मोहनलालगन्जनि किसान पथआव अर खामो, जायनि जाहोनाव साबा सुबुंनि जिउ खहा जायो आरो गोबां सुबुंफोरा जोखोम जायो। बे जाथाया फुंनि 5 रिंगासोआव जादोंमोन, जेराव साखिफोरा फोरमायदोंमोन दि अरखौ 1 किल'मिटारसो गोजाननिफ्राय नुनो मोनो। रिपर्टफोरा इंगित होयो दि अर नांनायनि उनाव बासआ एसे समनि थाखाय खारबाय थादोंमोन, जाय खैफोद गैयै जायगा बोखारनाय आरो रैखाथि हाबाफारियाव हेंथा होदोंमोन। लखनौनि खोलानि DCP निपुन अग्रवालआ रोखा खालामदोंमोन दि बासआव सा 70 निफ्राय 80 दावबायारिफोर दंमोन, जायनि गेजेराव बांसिनानो अर नांनाय समाव उन्दुगासिनो दंमोन। मैयानि फुङाव मोहनलालगन्ज पुलिस थानाया खौरां मोनदोंमोन दि गंसे गावारि स्लिपार बासआव अर नांदोंमोन। दुखुनांथावै बिहारनि साबा सुबुंफोर, 2 आइजो, 2 गथ'फोर आरो सासे हौवाया जिउ खोमानांदोंमोन। अर नांनायनि जाहोनखौ नायबिजिरगासिनो दं।
बिबानगिरिफोरा रोखा खालामदों दि जोखोम जानाय सुबुंफोरा सावस्रि जोथोन लागासिनो दं आरो रैखा खालामजानाय दावबायारिफोरखौ रैखाथियै गावसोरनि थावनियाव लांनाय जादों। अब्ला दिनैनि खौरांआ एसेनोसै। नोंथांमोनहा जुदि सोरबाफोर सानसेनि फानजामुथि नायनानै मोजां मोनो, अब्ला स्क्रिनाव होनाय चेनेल बड' इनफ' पइन्टआव थांनानै नायहैनो हागोन। चेनेलनि लिंकखौ डिस्क्रिप्शनावनो होनाय जादों। गोजोन्थों।